hello everyone, khulumbai आरो गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय। जोंनियाव माने अखा हागासिनो बेनिखायनो भिडिअखौ बानायनो हायाखै, ब्लगबाबो बानायनो हायाखै भिडिअखौ। अखा हागासिनोमोन। ओमफ्राय मैया सानसे गेप दंमोन अखा हायैया, अब्लाबो मैया बानायनाय जायासै खामानि थानो थाखाय। ओमफ्राय आं दा बेलासियावसो माने भिडिअखौ खालामदों। माने आं दा थांखांदों गुबुन मोनसे जायगायाव, बेनिखायनो बेयाव मोनसे ओरैनो फिसा ब्लग खालामनो थाखाय आं आगान सुरदों। Guys, ang datang guys dia Katligawau musuh pergi jaina musuh pergi dia tangga sini si kaman dong. So जों दा मुसुलपुर मोनफैबाय मास गानगासिनो दै दासो आं बुंनो थाखाय सुखुदो मासखौ। ओमफ्राय जों दा काटलिगाव थांगासिनो, ओमफ्राय आरो मानो थांगासिनो बेखौ नोंथांमोना गाबोन नुनो मोनगोन। दहाय जोंनिया गारि नांखादोंमोन, ओमफ्राय जेन्टेमेन्टेन मानसि सासे मोननानै नारनानैसो खारफिनदो। लामा बयाखै फैफ्लांदोंमोन जों, आंबो नारबाय, ओमफ्राय आं हारसिं नारनो हाया नालाय, ओमफ्राय सासे लोगो नङा सासे मानसि फैदोंमोन, ओमफ्राय बेखौ नेथ'नानै माने बेखौ लाखिथ'नानै नारनो होदो, ओमफ्राय बारबोबाय आरो जेन्टेमेन्टेन। लामाया पिस रास्ताबाबो एकदम बायफ्लेजोब्बायलै, एकदम लामाया लेथ्रा जाबाय। So खामानिया जोबथ'बाय, दा थांगासिनो दा खैथायाव मोनहैनायनोसै। जों बेखौ लावदों बे बुस्थु, बे मा बुस्थु बेखौ गाबोन खोन्थासिगोन। मा बुस्थु बेखौ गाबोन खोन्थिसिगोन, माबायाव गाबोन लकेसनाव दिन्थिसिगोन। दा जों मुसुलपुर मोनफैबाय, ओमफ्राय मुसुलपुराव दसे नेगासिनो, सानैसो नेनो लागा मानसि दं, दा बिथांमोनखौ नेगासिनो। बेनिफ्राय होमबा दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै। बेरायबो बारा गैला आरो लाइनबो फैयाखैमोन जों गामियाव। स' दा लाइन गैयाबाथाय एसे दिगदार जाहैगोन, अब्ला